ma, ay ma, tiga poso po cantina. Ay ma, tiga poso po cantina. गामिसिम दोनहैनो फैनोसै नामा आं? Don't be silly. आंखौ गामिसिम दोनहैनोनो बेंगलरनिफ्राय फैलायनोसै आरो नोङो। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। गराय फाख्रि बर' सावथुनखौ इउनिभार्सेल स्टुडिय'आव दिनै दिन्थिबाय। बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव खेलुनानै होनाय बायदिसो जागोन। बे गथ'आसो मुसु जागोन, मिनि जागोन, एदाव जागोन। आंनि जिउनि बै मोनसे आयदा गुबुन गुबुन सिनेमा हलाव दिन्थिनायनि उनाव दिनै गराय फाख्रि बर' सावथुनखौ साफागुरिनि इउनिभार्सेल स्टुडिय'आव दिन्थिबाय। बर' सावथुन मुलुगाव गोख्रों जायगा आवग्रिनो हानाय आरो गुबुन गुबुन दिन्थिफुंसालियाव दिन्थिनानै बान्था मोननो हानाय रजनि बसुमतारीजों सुजुजानाय गराय फाख्रि सावथुनखौ बे समाव गुबुन गुबुन ओनसोलफोरनि सिनेमा हलाव दिन्थिफुंनाया सोलिगासिनो। आरो बे असिलायनो दासान्दि बङाइगावआव थानाय इउनिभार्सेल स्टुडिय'आवबो दिन्थिफुंनाया सोलिगासिनो दं। दिनै गराय फाख्रि सावथुननिनो फावगिरि हेलेना दैमारि, अनजालि दैमारि, सावथुन बिथोनगिरि रजनि बसुमतारीया बङाइगावआव थानाय इउनिभार्सेल स्टुडिय'आव फैनानै सावथुन नायगिरि एबा अनसायगिरिफोरखौ लोगो हमफैना साबायखर बावफैयो। लोगोसे बिथांमोना खौरांगिरिफोरनि मोगा-मोगि सोंनायाव गराय फाख्रि सावथुनखौ अनसायनो रायजो राजाफोरखौ खावलायो। 1987 जेब्ला इउनिभार्सिटियाव फरायबाय थादों अब्लानो आंनि फार्स्ट फिल्मखौ खालामदोंमोन सोरमोन नों होननाय जन्स महलिया डिरेक्ट खालामनायमोन आरो आं बेवहाय मेइन रल प्रटागनिस्ट हिसाबै खामानि मावनाय। बेनि उनाव आं गेजेराव टिभि सिरियेलफोर खालामदों अफकर्स असमिया टिभि सिरियेल। बेनि उनाव जोङो 2004आवहाय रजनि बसुमतारी आरो आंजोंनो ज'है प्रडिउस खालामनानै अनुराग होननाय असमिया फिल्म मोनसेबो खालामखांबाय। बेयावहाय आङो बेस्ट सापर्टिं एक्ट्रेस एवार्ड प्राग सिनेनिफ्राय मोननाय आरो लोगोसे आसाम स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो इभासआव बेस्ट सापर्टिं एक्टर एवार्ड आं मोननो हानाय। स' फुल फिचार फिल्म हिसाबै बे आंनि थार्ड फिल्म एक्चुअलि। स' एक्चुअलि आं कालचारनि लाइननिनो मानसि उन्दैनिफ्राय जोंहा न'खरावबो आइमोना जोंखौ बिदिहाय फेदेरनाय। आं बांसिन एन्जय खालामो खामानि मावनानै, खिन्थु जेब्ला समाजाव जोंहा बर' हारिनि मोनथायनि नांगौनि बेफोरबायदि बायदिसिना सोमावसारनाय जादों, बेबायदियाव जोंबो जोंहा जि इन्टारेस्ट थाया मानो जों बेफोरखौ दोनथ'नानैब्लाबो हारिनि गांनाय उखैनाय हारिनि नांगौ जानायाव जों गासैबो ओंखारदों, बारसोमदों। जोंनि इन्टारेस्टफोरखौ खावसे दोनथ'नानैब्लाबो जोङो समाजनि हारिनि बायदिसिना अलखद समाव जोङो खामानि मावनो ओंखारदोंमोन। आइजो माहारियाबो बर'फोरनि जे आइजो माहारियाबो गुबुन गुबुन बिथिङाव आखा-फाखा, बेखौ लानानै बे गराय फाख्रि सिनेमायाव माबायदि बेरखांदों आइजोफोरा? ना बेवहाय बेखौ गुबैयै जेनेबा जोंना बिफा गुबै माहारि हिसाबै गोबां समाव आइजोफोरखौहाय बा हिन्जाव फिसाफोरखौ एसे गाहाय नोजोरजों माने कमप्लिटलि 100% जोङो समान स्टेटासखौ होनाय जाया। जुदिও जोंहा पर्दा सिस्टेम गैया बा जोङो बांद्राय गुबुन हारिफोरनि बादि एफाग्राब माने नेवसियाब्लाबो खिन्थु एफा एनैया दङ। बेवहाय बे पेट्रियार्केल फेमिलि अर बिफा गुबै समाजावहाय माबादि समाज मोनसेखौ हारि मोनसेखौ फोजौनोब्ला गासैबो गोख्रों जानांगौ, फिसा हौवा बा फिसा हिन्जाव आइजो हौवा गासैबो गोख्रों जानांगौ, बेखौ बेवहाय दिन्थिनाय जादों। लोगोसे जोंनि बर' आइजोफ्रा गावनि गोहो बोलोनि सायाव फोथायनाय दङ, गावनि सायाव जिथु सेल्फ कनफिडेन्स बेखौ बेवहाय दिन्थिनाय जादों। जायफोरखौ बेयाव गराय फाख्रि होननानै बुंदों खुनु गाज्रि सेन्सआवहाय बेखौ दिन्थिनाय जायाखै। बे गराय फाख्रि महरै दिन्थिनाय आइजोफ्रा गावसोरनि गोहो बोलोनि सायाव फोथायनानै थायो। समाजाव जाफोर समस्या फैयो एबा जेंनाफोर फैयो, गावसोरनि बेक्तिगत जिबनाव फैनाय जेंनाफोर, न'खरफोराव फैनाय जेंनाफोरखौ बिसोरो गावसोरनि गोहो बोलो फोथायनायजोंनो सुफुंनो थाखाय नाजायो। बेवहाय हौवा बेरेखा समाज बेरेखानि बाथ्रा गैया।
जि समाव जि खाबु मोनो बेखौनो बिसोरो मावो गावसोरनि सायाव फोथायनानै बेखौनो दिन्थिदों आरो बे आं सानो बे बिराद मोजां मोनसे मेसेज जोंनि समाजनि थाखाय जों गोबां समाव सानो जे जों हिन्जाव मानसि हाया जों हिन्जाव माने आइजोफ्रा हाया खिन्थु वी केन डु जों गासिबो हिउमेन बिइंसो बेवहाय सोरबा गुबुंले नोजोरजों नायब्लाबो नोरजिया होनना सानब्लाबो इफ वी हेभ आवर अन सेल्फ कनफिडेन्स गावनि सायाव जुदि फोथायनाय थायो मिन्थियो रोङो अवेर जायो जोङो सांग्रां जायो जोंनि मोन्थाय जोंनि मावनो गोनांफोरखौ होमब्ला जों गासैखौबो समानहै गावनि फिसा फिसौ फेदेरनायनिफ्राय लानानै समाज दानाय गामि दानाय न'खर दानाय गासैयावबो बाहागो लानो हायो स्ट्रंलि समाज आरो बेनि थाखाय समाज रायजो हारिहासो माने मुलाम्फा जायो बेवहाय गराय फाख्रिया भेरि स्पेसियेल मोजां मोनदों बेयाव बाहागो लानो मोननानै इयुनाव माबाफोर आरो गोदान बानायनायनि सिमांफोर मोनसे बिदिनो सोरबा सोरबा अफार खालामलांबाय थागोन अफार फैदों नायलांनि सम होनो हाब्ला खालामलांगोन थेंक इउ दिन्थिफुंजाबाय दिनैनि बे सापागुरियाव थानाय नैबे इउनिभार्सेल स्टुडिअ'आवबो दिनै देखायजाबाय सार मेडाम मा मिजिं लानानै बे आबुं सावथुनखौ नोंथाङा बानायदों मा मिजिं लानानै जोंनि समाजनि थासारिखौ आरो बिसेसकरि आइजोफोरनि जिउ खुंनायखौ खिथिनानै बे सावथुनखौ बानायनाय जादों आरो सावथुना कमप्लिट जानायनि उनाव जोङो गोबां माने जोंनि भारत हादरनि आरो बाहेरावबो जोङो फेस्टिभेलफोराव हरदों आरो जों जोबोद अनसायनाय मोनदोंमोन बिराद अननाय मोनबाय आरो एप्रिसिएसन मोनबाय बिनिखाय जोङो माने नेक्स्ट स्टेप हिसाबै जों गावसोरनि बर' रायजोफोरनि खाथियाव एबा आसामनि गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजोफोरनि थाखाय दिन्थिनाय जाबाय बेखौ एम खालामनानैनो सापागुरिनि इउनिभार्सेल हलावबो दिन्थिनाय जाबाय मानोना चिरां ओनसोलाव बे ओनसोलावथ' बिराद बर'फोर दोङो मोजां मोनखागोन होननानै जों सानखादोंमोन आरो मोजां मोनदोंबो बे फार्स्ट उइकआव मोनसेल'सो श'मोन साननै उनाव सानथाम उनाव बिथांमोना श' मोननै खालामना होबाय दायो नैथि सप्तायाव आथिं होबाय दाबो श' मोननैहैनो दोङो मानोना जों रायजोफोरनिफ्राय नायग्राफोरनिफ्राय गोबां अनसायनाय मोनदों बेखौ नुनानैनो हलफोरा माने श'खौ देखायलांगासिनो गराय फाख्रिनि मेन कनसेप्टखौ सानगिरि हिसाबै सोरमोन मेइन माने गराय फाख्रिनि मेइन कनसेप्टआ बेनो जोंनि बर' आइजोफोरनि जिउ खुंनायखौ लानानैनो खालामदों आरो गोबाङा सोङो गराय फाख्रिनि ओंथिया मा मिनिङा मा होननानै एक्सुवेलि बे ओनसोल लायै ओनसोल रिजन लायै रिजन एसे बेलेग जानो हागौ जोंनिथिं जाय सिख्लाफोरा जाय फिसाजोफोरा हाबा हुखायाव जेना खुरां बाथ्रायाव जेना नायनो समायना महर गोसा बिसोरखौ बिमाफोरा अननानै गराय फाख्रि होनना गाबज्रियो थ' जोंनि केरेक्टारफोराबो जोंनि गराय फाख्रियाव नुजानाय केरेक्टारफोराबो बेबादिनो गराय फाख्रि बादिनो आरो खुरां बाथ्रायाव जेना महर मोखाङाव जेना आरो सोब खुरांखौनो खर' गंग्लायनानै मानिना लाया सोंलु सोङो बेफोरबायदि केरेक्टारिस्टिक्स जोंनि केरेक्टारफोरा स' बिनिखायनो गराय फाख्रि मुं दोननाय जाबाय जोंनि सावथुन गोबां रायजो राजाफ्रानो सिनेमा हलाव फ्राय नायनो हाया नायनो लुबैबाबो फैनायनि बेलायाव उसुबिदा जायो दा प्राइभेटनि पाब्लिकनि बेलायाव मार्केटिंनि बेलायाव मा बेबस्था लागोन ओरैनो पाब्लिकसिम मोनहैजोबनो थाखाय नोंथांमोनानो खालामगासिनो बेखौ थेंक इउ बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर मिडियानि गेजेरजोंनो बिसेसकरि दानि दिनाव ससियेल मिडियाया बिराद स्ट्रं ससियेल मिडियानि थ्रुनो गेजेरजोंनो आरो नोंथांमोननि अननायजोंनो जोङो रायजोफोरनि गेजेराव लांनो हादों बे रादाबखौ सावथुना सोलिगासिनो दोङो इउनिभार्सेल हलजों लोगोसे क'क्राझारनि गल्डआवबो मोनब्रै श' खालामदों दायो आरो PVR सिनेमा सिटि सेन्टाराव मोनसे श' 6 PM आव 6टा बाजियाव होदों
साया सिनेमा टंलायाव मोनसेल' श'मोन दा मोननै खालामना होबाय बे गासैबो जाफुंबाय मात्र जोंनि रायजो राजाफोरनि बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजोफोरनि थाखायनो बे जाफुंदों हलनि अनगायैबो भिलेज लेभेलसिम लांगोन बेथ' लांखांबाय जोङो फुजानि समाव थांनाय बोसोराव जि समाव बर' सावथुनखौ खिथियो गामि गामि थांनानै बे समाव जोंबो खिथिदों नाथाय हलाव जिबादि माने गासैबो बेरखाङो बेबादि गामिफोराव खिथिनायावथ' बेरखाङा हलनि माने प्रजेक्टरा बेलेग एनभाइरनमेन्टआ बेलेग जायो एटमस्फियारा बेलेग जायो हलाव नायनानै मानसिफ्रा साबसिन मोनदों आरो जायफ्रा गामियाव नायदोंमोन जेब्ला हलाव नायफिनदों बिथांमोना होनदों बेबादि मोजांथ' जों फिल खालामाखैमोन बै समाव गमामाथनो मोजांथार माथो सावथुना हलाव नायनानै एसे गम मोनबाय ओरै होननानै बुंदों आरो मा टाइमाव देखायनाय जादों आरो बारायाव देखायनाय मा बारायाव देखायनाय जादों इउनिभार्सेल हलनि खुरां सोंदों 3:30 मोनसे इउनिभार्सेल हलाव आरो मोनसे 5:30 होदों श'खौ बे मोननै श'आ दा जाय जि टाइमखौ सुट खालामो गोरोबो गावबा गाव सोलाबनायजों लानानै माने बे टाइमाव फैनानै नायनो हासिगोन आरो फिल्मखौ जाखांहोनायाव बेसेबांसो खस्थ' मोननांगौ गोनां जादों खस्थ'थ' जाखायो सावथुन दिहुननायाव थाखा फैसा माने फान्ड रेजिंनिफ्राय आदि करे कास्टिं आरो जायगा नायनाय मा होनो लकेसन हान्टिं बेफोराव गासै टिमखौ गथायसे खालामनायाव जथेस्थ' खस्थ' जायो जोंनि बर' सावथुननि जिथु थासारि जिथु इन्डास्ट्रि होननानै बुंनोसै फिसाहैबाबो बे माने गोरलै अबस्थायावनो दोङोथ' दाबो बेनिखाय जायनो सावथुन दिहुनो जोंल' नङा एसे खस्थ' एक्सट्रा खस्थ' जायो आरो गुबुन माहारिनि सावथुनफोरनिख्रुइ बेसेबांसो खरस जादों खरसखौथ' आं बुंनो हानाय नङा आं लिरगिरि आरो दैदेनगिरिसो जायफ्रा प्रडिउसार बिथांमोनासो खरसनि खाताखौ दोनो नालाय आं बेखौ मिन्थिनो आसामनि अनगायै गुबुन जायगाफ्रावबो सेबखांनाय जादों माने शुटिंखौ आसामावल' खालामनाय जादों गामियाव बिसेसकरि गामियाव बांसिनानो गामियाव खालामदों अदालगुरि ओनसोलनि सिङाव थानाय बादागामि होननानै मोनसे गामि दोङो आरो बादागामिजों नांजाबनानै माजुलि होनना मोनसे गामि दोङो बेयाव शुटिं खालामनाय जादोंमोन आरो गुवाहाटियावबो एसे खालामनाय जादों मुभियाव मेडाम हिसाबै माबायदि रल लादों आं गाव फिसा मोनसे रल लादों नोंथांमोना सावथुनखौ नायबागौ मोनगोन गरायफाख्रि सावथुनाव नोंथाङा रल खालामनानै माबायदि मोनो जोबोद गोजोननाय मोनदों आं बुंबोबाय थायो बेखौनो जे बे आंनि लाइफनि एकदम गोसोआव लाखिनो गोनां मोनसे प्रजेक्ट आंनि हल लाइफ आं बेखौ गोसोआव लागोन आरो बे प्रजेक्टनि थ्रुयैनो आं गोबां मोजां प्रजेक्टबो आखायाव फैदों बेनिखायनो आं बे प्रजेक्टखौ माब्लाबाबो बावनो हाया आरो बे खाबुखौ आंनो रजनि बसुमतारी मेमा होनायनि थाखाय आं बिथांनिसिम अरायबो आङो साबायखर बिथांनिसिम माबायदि रल गोबाङानो जोंनि सावथुन गराय फाख्रिखौ नायबायबो जानो हागौ बिथांमोना नुखाबायबो जानो हागौ जोंनि सावथुननि रलफोरा सोरनिया माबायदि आरो जाय बिथांमोना नुवाखै बिथांमोनाबो फैनानै नायफैनांगौ थेवबो एसे बुंनानै होनि जों बयबो बे सावथुनाव जेसेबां रल दङ जेसेबां केरेक्टार्स दं गासैबो जोङो गराय फाख्रि जायखौ बुङो बे गराय फाख्रिनि रलखौ जों खालामदों जों ससाइटियाव जोङो साननो हागौ जे सोरखौ गराय फाख्रि जों बुङो नाथाय गराय फाख्रिया जों बयनिबो गेजेराव थायो आरो जों बयबो गराय फाख्रि नागिरनानै नायोबा जों बयनिबो गेजेराव गराय फाख्रि नुनो मोनो आरो बेनिनो सासे आंबो दिनै गराय फाख्रि इन रियेलबो आं गावखौनो गराय फाख्रि सानो आरो सिनेमायावबो बेबायदि मोनसे केरेक्टार खालामनो मोननानै जोबोद मोजां मोनदों गोबां प्रडाक्सनाव रल खालामबाय बे प्रडाक्सनाव रल खालामनायनिफ्राय बे दा गराय फाख्रि प्रडाक्सनाव फिल्माव मावनानै बांसिन गोजोननाय मोनदों औ जोबोद मोजां मोनदों गोबां सोलोंनो मोनदों बेबायदि नङा जे गुबुन प्रडाक्सनफोराव जेबो सोलोंनो मोनाखै बेबायदि नङा आङो
गासैबो प्रडाक्शननिफ्राय माबा ना माबा मोनसे सोलोंनो मोनो नाथाय नैबे प्रडाक्शना आंनि थाखाय मोनसे बिराद स्पेशल प्रजेक्ट आं बुंखाबाय आरो बे प्रडाक्शननिफ्राय आं थारैनो जोबोद सोलोंनो मोन्दों टेक्निकेलिबो सोलोंनो मोन्दों आरो सिनेमा लाइनाव माबायदि मा जायो बेखौबो सोलोंनो मोन्दों आरो गावखौ माबायदिहाय केरि खालामनांगौ बेफोरखौबो सोलोंनो मोन्दों आरो गोबां मोजां मानसि लोगो मोन्दों बे आंनि थाखाय लाइफ टाइम मोनसे एचिभमेन्ट होननानै आं बुंनो सानो माबायदि खस्थ' मोनदोंमोन खस्थ' जिखिनि खस्थ' खालामनांगौ बेखिनिखौथ' जेरावबो खालामखानांगौ बेथ' थाखागोन खस्थ'आ बांद्राय बिदि खस्थ' मोनाखै मानो होनबा जोंना प्रि प्रडाक्शना बिराद मोजाङै खालामदों रजनी मेमा बेनि अनगायैबो खस्थ'आ मायाव मोन्दों जोंहा दानि जेनेरेशननि मानसिफोर आरो आगोलनि जेनेरेशन जाय जोंनि बिमा बिफा बा आबौ आबैमोन बिसोरजों जोंहा एसे जेनेरेशन गेप जानाय बायदि आं मोन्दों ओमफ्राय बिथांमोनहा माबायदिहाय सानो बिथांमोननि थानाया माबायदि बिथांमोना माखौ मोजां मोनो बा जोंनि गामिनि आइजोफोरा मा खालामनानै मोजां मोनो बेफोर बुस्थुखौ बुजिनायाव एसे खस्थ' मोन्दों नाथाय टाइम लानानै आङो बे बुस्थुखौ एसे बुजिनो नाजादों गेप मोनसे दंमोन जोंहा बे जेनेरेशन आरो जोंनि जेनेरेशनजों खिन्थु बे सावथुननि स्क्रिप्टआव जेरैबायदिहाय लिरदों बेयावहाय माने बै जेनेरेशननिफोरजोंहाय एसे माबायदि सानो बिथांमोननि थिंकिं बै माइन्डसेटआ माबायदि बेखौ मिथिनो थाखाय आं स्क्रिप्टआव हाबनो थाखाय एसे बेखिनिया खस्थ' जादों आरो जोंनि बर' आइजोफोरा बिराद इन'सेन्ट गामिफोराव गावजों गाव हेल्प खालामलायो सोरबा माबा मोनसे गाज्रि बुङोबा स्टेन्ड लालायलायो बेनि सायावनो नालाय स्ट'रिया बे हिसाबावल'सो एसे खस्थ'थ' नङा बेखौ सोलोंनो मोननाय होननानै आं दा आङो बेखौनो बुंनो सानदों बिथांमोननिसिम गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम गिबियावनो रोजा साबायखर मानो होनबा बिथांमोना जोंखौ दासिमबो जोबोद स्टार्टिंनिफ्रायनो जेब्लानिफ्राय जोंनि शुट जादों बे समनिफ्रायनो दिनैहालागै जोबोद सहाय होबोबाय आरो दिनैनि दिनावबो आङो जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोना जे जोंखौ ओरैबायदि सापर्ट होबोदों रायजोफोरा सिनेमा नायफैनायानो जोंनि थाखाय सापर्ट मोनसे आरो बयबो बेबायदि जे गामिनिफ्राय लैहोर फैनानै जोंनि सावथुनखौ नायफैदों जोंनि सावथुनखौ अनसायफैदों बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दिनैहाय इउनिभार्सेलावबो नैबे सिनेमाया सोलिगासिनो मोननै श' दङ दा फार्स्ट श'आवबो बिराद मानसि अलमस्ट फुल जाबाय हला आंबो गावनो हाबनानै नायनानै फैदों बेफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि मेनेजाराबो होनदों जे थार्सडेसिम दिनैनिफ्राय नेक्स्ट थार्सडेसिम माने फुल माने बुकिंफ्रा माने बिराद मोजां फुल बुकिं फैदों आरो बेफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बयबो रायजो राजामोननिसिम आङो रोजा साबायखर फिन खेबसेबाव आरो सोरबाफोर बिथांमोना जुदि नायाखै बिथांमोना नायफै आरो जोंखौ बेबायदि सापर्ट होफै थेंक इउ गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमार्जेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रेन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।